हेल' लोगोफोर दिनै नोंसोरनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जायनि गेजेरजों नोंथांमोना गोबां मिथिनो मोनै खोथा मिथिनानै मोनगोन स' भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना बेबायदि गुबुन गुबुन आयदानि भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला शेयार खालामनो फै जों दाना भिडिअखौ जागायदिनि नोंथांमोना मिन्थिगौ नामा मानसिया बयनिख्रुइ बांसिन सानायखौ एबा खस्थ'खौ बबेनिफ्राय मोनो बुनायजों ना सौनायजों ना गुलि हाबोब्ला ना आखाइ आथिं दानस' जायोब्ला एक्चुअली मानसिया बांसिन सहायनो हायै खस्थ'खौ मोननाया जेब्ला मानसिया गोथाङै सावजायो बा अर खामो अब्ला मोनो। बुहुमनि बयनिख्रुइ दामिसिन हटेला मा नोंथांमोना मिन्थिगौ नामा? बे जाबाय लाभार्स दिप लाक्जारि साबमेरिन सेन्ट लुसिया आरो बे हटेलनि हरसेनि बेसेना 1,05,00,000 रां हरसेयावनो आरो बे हटेला सेन्ट लुसिया हादोराव दं जाय साउथ आमेरिका आरो नर्थ आमेरिकानि गेजेराव दं। लोगोफोर जों बे हाजावग्रा जेसिपिया बेखौ जों जा नुबाय थायो बेनि फुल फर्मखौ जों मालाबा सानफेरदों नामा जेसिपि माने मा? बेनि फुल फर्मआ जाहैबाय जसेफ सेरिल बेमफर्ड जाय बेनि फाउन्डार बा दिहुनगिरि बेनि मुङैनो बेनि जेसिपिनि मुंखौ दोननाय जादोंमोन। डमिन'सनि बारै नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ जाय पिज्जानि थाखाय फेमास आरो मोनसे पिज्जा कम्पानि दं पापा जन्स। 2011 मायथाइयाव मोनसे जाथाय जादोंमोन। डमिन'सनि मेनेजारआ पापा जन्सनि मोनसे स्ट'रआव थांनानै अर लागायना हैदोंमोन गावनि सेलआ बारायनो थाखाय माने डमिन'सआव मानसिफोर फैहोनो थाखाय। नोंथांमोना मिन्थिगौना जों मानसिनि बेसेना बेसेबां? जेरै जों बुंना लायो किडनि फाननानै आइफन बायगोन सबाव बिदि किडनि लिभार मेगन बिदि जयै सोलेरनि बेसेना बेसेबां नोंथांमोना मिन्थिगौ ना? 300 करोड़ रां 300 करोड़ जोंनि सोलेरनि बेसेना 300 करोड़। स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नोंथांमोननि सेराव फैफिनगोन। टिल देन टाटा बाय बाय।